ब्रह्मआबो गावनि इनकाम टेक्स अफिसार बेखौ गारदों रायजोफोर बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय जोंनि न'आव थानानै सानजोंनो थांनानै साख्रिखौ गारहैदों गुवाहाटीआव अफिसारा बेखौ बुंदोंमोन हे ब्रह्म नोंखौ बिराद गोरिब मानसि नों मानो इनकाम टेक्स अफिसारखौ आं गारना होखो नोंलाय बे बुंदों बेखौ गारनानै नों मा जाहैनो न'आव थांनानै नोंखौ गोरिब मानसि अब्ला अफेना बुंदोंमोन बियो जे मेडाम बिसोरनि अफिसारा मेडाममोन आरो बोले मेडाम आं मास्टार मावनानै जाहैनोसै ओरैनो होनदों दा मेडामा बिराद मिनिदों बेखौ खै मिनिदों हाब ब्रह्म नों एफा गिदिर अफिसाराव गारनानै नों मास्टार साख्रि मावहैयो आं नोंनि साख्रिखौ रिजिगनेसनखौ आं आजावा होनना बुंदों बे साख्रि गारनाय लेटारखौ आजावा होनना बुंदों बियो ओमफ्राय आजावाखै बियो ओमफ्राय न'आव फैबाय जोङो आंनि न'आव थाहैबाय आंनि न'आव थानानै बड'लेण्ड रायजोनि मोनसे पेपाराव स्टेटमेन्ट गिदिर ओंखारबाय जोंना उपेन्द्रनाथ ब्रह्म होनाय जोंनो बड'लेण्ड नांगौ डिभाइड आसाम 50-50 होननाय उपेन्द्रनाथ ब्रह्म लिरनाय पेपाराव गिदिर ओंखारबाय दा मेडामा नुदों बे अफिसार मेडामा नुदों अफिसाव ओमफ्राय नुनानै बियो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लिंहरबाय दानिया बे समाव टेलिफनबो गैया जेबो गैया रायजोफोर बे समाव माबासो दं टेलिग्राफ मेसेज दा टेलिग्राफ मेसेजजों लिंहरदों उपेनखौ ओमफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म आं थांदों बामफ्राव थांनानै जेब्ला अफिसाव थाङो जिरायनानै लगे बुंबाय मेडामा अफिसारा अरे मिस्टार ब्रह्म नोंथ' बिराद गिदिर मानसि आंथ' नोंखौ बिदि गिदिर मानसि सानाखैमोन ओरैनो बुंबाय आरोखि बियो आं नोंखौ जाय हक आं बेस्ट उइसेस होयो नोंनि मिसना जाफुंथों ओरैनो बुंदों बियो नोंनि जानाखि स्टेटमेन्ट पेपाराव लिरनाय आं बेखौ पेपाराव नुबाय नै नोंजे सासे बिराद गिदिर मानसि नोंजे जाथिनि थाखाय मावनो ओंखारदों नोंजे जाथिनि थाखाय साख्रि गारनो ओंखारदों आं नोंखौ थेंक इउ होयो साबायखर होयो नों मेडामा साबायखर जाथिनि थाखाय जों मावखादों नों सासे गोरिब मानसिया एफा गिदिर अफिसारखौ गारनानै जाथिनि थाखाय मावखादों साबायखर धन्यबाद ओमफ्राय इदिखालि बे रिजिगनेसन लेटारखौ एक्सेप्ट खालामबाय एक्सेप्ट खालामनानै बिनि जानाखि बेथन माखासे मोननाव दंमोन बेखौ बे उनाव गासिबो माबानो बेनाव हरफिनजोब्बाय गासिबो बेबायदि जादों रायजोफोर जेब्ला बे ओंखारबोयो अफिसनिफ्राय ओंखारनाय लोगो आंनाव सोंदों उपेन्द्रनाथ ब्रह्मआ साख्रिथ' गारबायलै ओंखामासो मोनजागोन ना मोनजाया बे बाथ्राखौ बे बुंदों आं बुंबाय आंनाव जि जायो बेखौनो जागोन दा आं बिराद दुखु मोनदों बे साख्रि गारनाय समाव एफा गिदिर सासे अफिसारा बयबोथ' साख्रि लानानै जानो हायोना हाया मोनसे उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो गोरिब मानसि जानो हायोमोन खिन्थु गावनि जिबनखौ गारनानै बियो साख्रि गारनानै बर' रायजोनि थाखाय बर' रायजोआव सिबिनो थाखाय ओंखारदों आं बिराद मोनदों ओंखारदों रायजोफोर बे अफिसावनो आं थानो हायाखै बिराद दुखु मोनदां दा जों बे स्पिरिटआ जोंनाव दं रायजोफोर दाबो बे स्पिरिटआ सेन्टिमेन्टआ नैबे दावराव दैख्रेब नार्जारि मोननाव दं रायजोफोर हारिनि थाखाय जों थैथां मावलांगोन बे नंबां जाबां जोंखौ माने सोरबा पार्टि जानानै जोंखौ दाय होनाय नङै खोथा बुंलाबायनाय जाथि फाननाय खोथा बुंनाय जों बेखौ सैज्य खालामा रायजोफोर जों सैज्य खालामा बोथिसे ओंखाम संख्रि जानानैबाबो जाथिनि थाखाय मावलाङो रायजोफोर जों रावखौबो गिया दाथ' जों नुदों दा नुदों जोंनि बर' लिडारफ्रा दिनै आवसाव जाजोब्बाय जेबो गैलिया आवसाव बे गोरिब गुन्द्राखौ लानानै बोरै थगायनो हायो बोरै थगाय हाया बेखौ सिन्था खालामो आइ आफा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रा बुजिख'नो हाया लेखाबो रोंजोबला आरो गावबागाव खामानि मावनानै जानांगौ बेस्थ' दा बुजिख'नो हाया दा बे बुजिख'नो हायै गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ सुजुग लायै रायजोफोर बे स्किम होनाय माबा लामा होनाय माबा होनाय सोरबा